बे जि लं मार्च बियो मोनसे एवारनेस रेली सोलायनायनि थाखाय मोनसे परिबर्तननि थाखाय मोनसे रेली खालामनाय जादों जे थांनाय 17 बोसोराव जोंनि ओनसोलफ्राव जेरैबायदि जौगानाय जानांगौ बिदि जायाखै गभर्नमेन्ट स्किम्सफ्रा जेरैबायदि इमप्लिमेन्ट जानांगौ बिदि जायाखै दा बेफोर गासैबो खोथाफोरखौ लानानै जोङो रायजो राजाफोरनि फारसे मोनसे एवारनेस रेली खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनि हान्जानि जिखिनि बिबानगिरि मावथिफोर दङ बिथांमोना जाहाथे गासैबो गामिनि लामा सामा गामिनि स्कुल गामिनि थानसालि बे गासैखौबो नायनानै मोनसे जोंनि गेजेरावनो मोनसे सांग्रांथि लाबोनो हायो आरो जोंनि थालांनाय जायफोर खामानिफोर जायखौ दिनैसिम गभर्नमेन्टआ मावाखिसै बैफोरखौ नायबिजिरनानै उनाव UPPL हान्जाया जाहाथे मोजाङै रायजो राजानि जौगानाय खामानि मावनो हायो बिनि थाखायनो बे रेलीखौ लानाय जादों। बेनिफ्राय हाग्रामाया बुंदों दे माने BTRनि बाहेरायाव थानाय जायफोर बर' बिथांमोनखौ माने गोदानै आफाद दानानै बिथाङा जौगानाय खामानि मावगोन होननानै बुंदों। बियो जास्ट मोनसे बिथांनि थगायनाय मोनसे बाथ्रा मानोना थांनाय 17 बोसोराव बिथांमोना जोबोद स्कप मोन्दोंमोन खाबु मोन्दोंमोन नाथाय बिथाङा ना BTCनि सिंनि थाखाय मावखो ना बाहेरनि थाखाय मावखो बाहेरनि बर'फोरखौथ' बांसिन बिथांमोना गावसिनि राजखान्थि लाबोलाबनि थाखायसो बाहायबोदों दा बियो जोबोद दुखुनांथाव इभेन भारत सरकारजों एकर्ड जानायनि उनावबो जि मोनसे बर' कसारि काउन्सिल बेखौ लुफुंनानै दाफुंनानै होनायाव बिथांमोना हेंथा होदोंमोन दा ओंखायनो दिनै बिथाङा राजखान्थिनि थाखाय बेफोर खोथाखौ बुंदों गोसो गोरबोजों हारिखौ बिथाङा मोजां मोनो बेखौ जोंहा दाउट दङ बिथाङा जे हारिखौ गोसो गोरबोजों सिबियो जोंहा दाउट दङ आरो गोसो गोरबोजों अननाय मोनब्ला सिबिनाय मोनब्ला बे 17 बोसोराव गोबां खाबु मोन्दोंमोन बिथाङा बेफोरखौ दिन्थिनो थाखाय नाथाय बे 17 बोसोराव बिथाङा गावनिल' मावबाय हारिनि ओनसोलनि जेबो मावाखिसै। दुर्गा फुजाया जोबनोसै दा बे समाव आङो फिन खेबसेबाव गासैबो जोंनि BTR ओनसोलनि रायजो राजानिसिम दुर्गा फुजानि गाहाम हामलायनाय बावहरबाय आङो आर'ज गाबदों दुर्गा मोदायजोनि आशीर्बादाव गासैबो सुख सान्ति थागोन जौगानाय फैगोन आरो कर'ना भाइरासनि बे थासारिया जोबस्रांगोन।